बे आयै लामायाव जेबो उसुबिदा जायासैना फिसा? जायाखै आयै। बे दाहोनाया गोदा नामा आयै? दाहोना नङा फिसा, नोमायनि फिसालासो। फै फिसा थांनोसै। क'क्राझाराव थाना माबायदि मोनखो फिसा? जोबोर मोजां मोनदों आयै, नाथाय बे आमाइनि फिसालाया जोबोर हेंसाम। आं मुलानि फिसाजोखा, नाथाय बियो आंनि जाखागोनखा। मा खालामनो नोंसोरलाय? लाजिनोबो रोंथारा बैथालि। रुजुथावै अनजालि नोंनि महरा सासे रुजुथावै सिखोला। रुजुथावै नों आंनि बिखा, नों आंनि बिखे सानस'नो हाला आं गावखौनो। रुजुथावै